गिबियाव आङो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। बे समाव गाबोननि जे बिश्वनाथ हालामनि सिङाव थानाय बे माजुलि सोमदोन गेजेर फरायसालि बे गेवलां फोथाराव मोनसे जोङो गासै जोंनि बिश्वनाथ हालामनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बेबायदिनो बर' रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे गिदिर मोनसे सुबुंगौमा ससियेल एवारनेस सुबुं सांग्रांथि सावरायमेल बे हाबाफारिखौ बेयाव लानाय जादों। दा बे हाबाफारियावनो जोङो आलासि बिथांमोनखौ जोङो मोननो हादों। मानगोनां जोंनि बिटिआरनि CM मानाव गेदेर प्रमद बर' बिथां, बेजोंनो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो बेजोंनो लोगोसे जोङो मोननो हाबावदों आसाम रायजोनिनो केबिनेट मन्त्रि मानाव गेदेर अशक सिंघेल बिथां आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायबावनाय जादों। दा बे बेलायावहाय जोङो गमामायै जोङो बेखौनो रायजोफोरखौ खावलायदों जे दिनै प्रमद बर' सार बिथाङा गोबाव जे दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै बिथाङा आफादगिरि महरै गोबाव बोसोर बिथाङा बे बर' रायजोनि जेंना जेंसिखौ रुजुननानै बिथाङा खामानि मावलांदोंमोन आरो दिनै बिथाङा बिटिआरनि CM जाबाय, बोसोरब्रै जाबाय, बोसोरब्रैयाव हाबबाय। दा बेनिखायनो जोङो बिथांखौ लानानैनो बे जोंनि हालामावहाय गोबां रायजो राजाफ्रा हास्थायबाय थादोंमोन, बिथांखौ फैजानो लुबैदोंमोन। दा बेनिखायनो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो नैबे हाबाफारिखौ बे हालामाव लानाय जादों। दा बेवहाय जोङो गाबोननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव गासैबो रायजो राजाफोरखौ जों खावलायदों आरो बेवहाय गाबोननि जि बे हाबाफारि बे हाबाफारियावहाय गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन जाथिफ्राबो बेवहाय हाबाफारियाव नुजाफैगोन आरो जोङो आसा खालामदों गाबोननि जि बे हाबाफारिया मोजाङै मोजां बारग'लांगोन। जों बेखिनिखौ जोङो रायजोफोरखौ जोङो खावलायदों आरो जोङो आसा खालामदों आरो बेखिनि हाबाफारियाव निस्सय जोङो जिहेतु गाबोन 11 तारिख एप्रिल, दा बे 11 तारिख एप्रिलाव जोङो बिश्वनाथ हालामनि सिङाव थानाय नैबे जि बिमाजुलि सोमदोन गेजेर फरायसालि बे गेलेग्रा फोथारावहाय मोनसे ससियेल एवारनेस एक्टिभिटि सुबुं सांग्रांथि मेल नैबेखौ जोङो लानाय जादों। दा बेवहाय पलिटिकेलि एंगेलजों नङाब्लाबो जोङो बेबायदिनो जिहेतु प्रमद बर' सार बिथाङा गोबाव सम बर'नि गेजेराव एबसुआव थानानै आफादगिरि बिबानखौ रुजुननानै गोबाव सम बिथाङा खामानि मावलांबाय। दा बेखौ जोंनि हालामनि बर' रायजो राजा गासैबो मिथियो, बिथांखौ सिनाया नङा, सिनायो, मोजाङै सिनायो। दा बेनिखायनो बिथाङा दिनै एबसुआव थानानै दिनै बे राजनितिक बिथिङाव फैबाय आरो दिनै बिटिआरनि CM जानानै बिथाङा बिटिआरखौ सालायगासिनो दङ। दा बेखौ रायजो राजा बयबो मिथियो, जोंनि हालामनि रायजो राजाफ्रा। दा बेखौ लानानैनो गोबां रायजोफ्रानो जोंनि सिगाङावहाय बिथांखौ लुबैदों मोनफुंनो थाखाय आरो जोंनि सावरायमेलफोराव बिथांखौ फैजानो लुबैनायखौ बयबो हास्थायदों। दा बेनिखायनो जोङो गाबोन 11 तारिख बे 11 तारिख खालि बिथांखौ जोङो लेंहरनाय जादों। दा बेजोंनो लोगोसे जोंनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङाबो फैगोन आरो आसामनि केबिनेट मिनिस्टार अशक सिंघेल बिथाङाबो फैगोन। दा बिथांमोनखौ हास्थायनायानो जाबाय जोंनि रायजो राजाफ्रा गोबां दुखुआव दङ, सिन्थायाव दङ, जिहेतु मानोना सिमा बारायनायनि खामानियाबो दिनैसिम फुल फ्लेजेड जायाखै, बेखौ मिथिनो थाखाय लुबैदों आरो माखासे जोंनि फरायसालिनि जेंनाफोर दङ, गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि।
बिसोरो बेफोर फरायसालिफ्रा भेन्सार महराव दङ दिनै प्रभिन्सियेलाइज जानो हायाखै बे मोनसे जेंना थाबाय आरो लोगोसे जेसेबांखिनि फरायसालिफ्राव गभर्नमेन्ट फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननांगौमोन थोजासे बे फरायसालिफ्राव जोङो गभर्नमेन्ट फोरोंगिरिफोरखौ जों मोननो हायाखै बे मोनसे जेंना थाबाय आरो लोगोसे बावैसो सिगां सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव गोबां रायजो राजानो हानि टाइटेल सार्टिफिकेटखौ राननो हाबाय आरो बेजोंनो लोगोसे आरो गोबां बेबायदिनो पेन्डिं दंबावो मोननो गोनां बेफोर खामानिफ्राबो थाबाय दा बेफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा गासिबो मोनजोबजानो लुबैदों दा बे मोनसे बाथ्रानि थाखाय बिथांखौबो फैजानो लुबैदों हयथ' निस्सय बिथाङा बेफोर गासै जेंनानि सायाव बाथ्राफोरखौ बुंलांगोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा बेफोर बाथ्राफोरखौ रोखायै मिथिगोन आरो दा बेनिखायनो जोङो बे जोंनि मा होनो ससियेल एवारनेस जि मिटिं बेवहाय जों बिथांखौ जों खावलायदों हांख्रायदों बिथाङा आरो फैगोन होनदों दा बिथांनि फैनायखौ जोङो खुब मोजां वेलकाम खालामदों आरो रायजो राजाफ्राबो वेलकाम खालामदों आरो बे मेलावहाय गोबां बेबायदिनो जोंनि बर' रायजो राजाफोर बेजों लोगोसे गुबुन जाथिफ्राबो बेयाव लोब लोब फैनायखौ जोङो आसा खालामदों आरो फैगोनबो आरो माने बेखिनियानो मोनसे गोजोनथाव फोसावथाय बैसागु फोरबोनि रंजाथाय समावनो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बावखुंग्रि फोरबोआ लानानै फैदों मोनसे बादायलायनाय 11थि बावखुंग्रि खुंफुं आफादा फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों एसे राइटिं कम्पिटिशन फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बैसागु रंजाथाय फोरबोआव बावखुंग्रि फोरबोआ टुरिज्म डेभेलपमेन्ट पटेन्शियल इन बड'लेण्ड टपिकखौ लानानै बे एसे राइटिं कम्पिटिशनखौ खुंगोन बे कम्पिटिशनाव जायनो सेथि मासियाव देरहानो हायो बिथाङानो नोगोद 25,000 रां बान्था मोनगोन बेफोरबादिनो नैथि मासियाव जायनो देरहानो हायो बिथाङानो नोगोद 15,000 रां बान्था मोननो हागोन आरो थामथि मासियाव जायनो देरहानो हायो बेनो 10,000 रां बान्था मोनगोन बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा बादायगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरबो होखादों बेफोर नेमखान्थिफोरनि गेजेराव दं सासे फरायसा बादायारिया 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय जानांगोन आरो बे फरायसा बादायारिया बिटिआर ओनसोलनि जाथारनांगोन आरो बादायारिया बैसोनि फोरमान बिलाइ जेरै 10 थाखोआव फरायनाय एडमिट कार्ड एबा आधार कार्डखौ जमा होथारनांगोन फरायसा बादायारिया गावनि जानबुं नाम्बारखौबो होफानांगोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशनाव इंराजि एबा बर' रावजों 800निफ्राय 1000 सोदोब लिरनांगोन फरायसा आरो फरायसुलि बादायारिफोरनो बेखौबो मिथिहोनाय जायदि फोरमान बिलाइ जमा होनाया फैगौ 10 एप्रिलाव जोबथा जागोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशननि फिथाइखौ फैगौ 12 एप्रिलाव फोसावगोन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9678278934 9395532495 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन